लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि रंगिना ब्रह्म बसुमतारी ब्लगाव फिन खेबसेबाय बरायफिननाय जासिहरबाय लोगोफोर। आङो दिनैहाय नाफाम बानायनो नागिरदों। आं माबायदि नाफाम बानायो ओमफ्राय आरो जुमायबो संनो नागिरदों। नायलांदो लोगोफोर आंजों लोगोसे दिनैनि ब्लगखौ। थास' बिसंखौ दाननानै लाग्रोबाय नाफामाव होनो थाखाय। नाखौ देनांगोन नाखौ थास' बिसंखौ खानानै लाग्रोबाय। नाखौ गुन्दै देनानै लानोसै। बेखौ देनानै गुरा जाखांबाथाय थास' बिसंखौ होनानै जमा देनोसै। जों दा नाजों थास'जों जमा लगायनाय देबाय। नाजों थास'जों जमा देबाय। आराम देखांनानै एरननानै लाबाय। ओमफ्राय खारदै एसे होनोसै। खारदै एसे होबाय। एसे बिजानुबो दानायनि देनां जाबा मिलौनायनि। ओमफ्राय नै एसे हालदै एसे होनोसै आङो। ओमफ्राय बेखौ एसे मोजां लगायनानै बे हासुङाव सोनोसै। ओमफ्राय हासुङाव सोखांनानै बेखौ जा मोजां खालामनानै बेयाव सोनानै माथेनोसै। ओमफ्राय आरामसे खाथेनोसै बे खारदै सरनाय माबाखौ बेयाव लिरथेनानै। दा एबार लगायनोसै आंहा। खारदै एसे नांबावगोन नामासै? ना फिथिख्रिनि ओमफ्राय ना बोथिया एसे दङ। नै आङो दा नाफामखौ सोगासिनो औवा हासुङाव। बे औवा हासुंखौ दहायो नानि बिफाखौ दानहोदों आङो। औवा हासुंखौ जि मोजां साबोनजों सुनानै दसे फोरानबाय आङो। नाफाम होनबाथाय बयबो गोथाव मोनखायोना बर'फ्रा। एखमबा बेदर गैयाबा बाथोन जाजायो हाखु दाखु समफ्राव। ओमफ्राय बिदैबो फुदुंनानै लोंजायो। आं नाफामखौ नै औवा हासुङाव कमप्लिट सोखांजोब्बाय मोनथामावबो। एबार बे थालिर बिलाइ गोरान सुनानै दोननाया बेखौ जेबो मैला हाबिनि ओरै सोजोबग्रोनोसै आङो। मोजां एम्फौ एनला बिजानु हाबिनि दा खारदैखौ सायाव लिरनोसै। थालिर बिलाइखौ आरामसे नारसोनानै लाजोब्बाय। बेयाव एम्फौ एनला हाबनो हायिनि नैबे खारदै दहाय बे ना गुन्दैयाव लगायनो थाखाय सरनाय खारदैनि बिगाबखौ ओरै लिरसिगोन बिजानु हाबिनि। औवा हासुङाव सोबा गोथावसिन जायो। ओमफ्राय खारदैखौ सरनानै दहाय दोननाय बिगाबखौ बेयाव बिजानु हाबिनि लिरनोसै आङो। ओमफ्राय दा बेयाव मोजां खाथेनानै दोनसै प्लास्टिकजों। लिरखांबाय जेबो हाबनो हायिनि बार हाबनो हायिनि एम्फौ एनला हाबनो हायिनि ओरै खाथेनोसै आं। एबार आराम मोजां खाथेनोसै। जि गोथाव जाखासिगोन। मास मोनसे जाबाथाय जागोन आंहा। नोगोद गोथाव मोनखायो आं नाफाम होनबाथाय। आलु ओंख्रि संनानै नाफाम बाथोन रुनानै जायो आंहा। अमा बेदरफोर गैयाबाथाय, दाउ गैयाबाथाय, ना गैयाबाथाय। नाफाम बानायनाया कमप्लिट।
मास मोनसे उनाव जानोसै आंहा जोंहा दिनै जुमाय संदों बैसागोआव लोंनो संखाबाय बोसोर गोदानाव लोंनो एमाव फुननो सिफ्लेग्रोबाय नै एबार एमाव फुनसिगोन नै दुलुर दुलुरथार एमाव फुनसै एबार जोंहा देफ्रुनानै लानानै लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय।